শ্রী শ্রী শান্তি সেবা আশ্রমনি পক্ষ হইতে आं नरं मेडियानो प्रथमानि खानि काकें फाहाम अदिपनि चरायाफोर जों दिनै अ जागायाव सिनि शान्ति सेवा आश्रमनि हइते शान्ति विद्यापीठ नै जे स्कुल कायसा रोंनकनो जों दगलाम फियो बिरि माने अब हंगांकाय सिनि बर' रंनो जों धर्म खलायबो बिसिं बिसिं अनेक जागाय थाङै नाय माने सिन बर' रं मा परिया दिनै हिंके साना माइक्रो दंना नौकरी आबो हायमा नुगै थायो खूब दुखंगै दिनै रां गोनां सिमेदा इंलिश मिडियाम पढ़िरि मान होनो दिनै गोरोनिबो सानबो जों इंलिश मिडियामाव पढ़िरि मान थौ होनो मानाय होनो न जों दिनै केबुनै जों दिनै रां खक्साया केबुनै जों दिनै गमायनो जों अब सिनि आश्रमनि नि जे पक्ष हइते न जों अब हंगांकाय शिक्षा रंनो बाहायनो जतनो गोबागै जतनो केबो खायरमन बिसिंतै केबो जा पारि माने तिनि हंगांकाय हेल्प खायजाबाय के आबन बिसिंतैनो जों दिनै अ स्कुल न खलायनानै सेंगै थां दङ हंगाय तिनि नार्सारिनि हइते ताबुक बनानै बागै जों गुरुबाय मानि थानि खुलुमै दङ आव आमसाय रग गोपीनाथ बरक बाबो जतनो न दिनै हिंके जों सहযোगिता नांगौ जतनि सहযোगिता बायसि जों दिनै हिंके कायसे स्कुल नायथे तकै तलाङै थाङै माने हिंबो जतनि सहযোगिता नांगौ हिंके तै तामुले सानाय हिंके आसुक सावैनो आनि कक्सा माने किसासे पाइरि मेडिया र दिनै जे अ स्कुल दिनै जे जेंसामो उद्बोधन खालामनानै जेराव खायमानल खालामनानै बागै आं नरना दालाय बेलायखाय थाखा हमाया तामो हंकाय नरक हंकाय जत जागोना कोना कोनिनि हंकाय नरक मानथि दिसे जों आरो इंलिश मिडियाम क्लब जमा जमा हाइस केजी 1 न हइते दाउसो 5 पर्यन्त क्लब जाबाय ए 5 न हइते हंकाय जों सुरु थानाय अब जों इंलिश मिडियाम क्लब मात्रम हाय जों जतनि दिनै हिंगाखाय प्रायोरिटी जांमा हिंगाखाय सामनारि जांमा बुमा थैजा बुफा थैजा एवं बुमा बुफा थैजा आमति चिरारंनि बागै एकदम फिरि खलाय बरंनो और परिरि जांना ओंखाय तारे बुमा बुफा दंखुनो एकदम जे गुरै बरंनो हंके फिरि परिरि जांना आबनि बागै न इंलिश मिडियाम न संस्कृत हस्टेल ताकलाय जों खायनानै वान सुबि दङ ओंखाय जों तो स्कुल से प्रथम तांमाबा हस्टेल जों ताबो सेंना नाय दङ हस्टेल सेंमान परिबो अरनि जे चिरार परिनाय र अ जगना हुनाको हस्टेल दङफोर परिनाय एकदम हस्टेल नि करीब बरंनो हुनाको जे वो ताहे जे सामानि बुमा फकरे जरा बुमा फका दंबा एकदम पुरे बरंनो जों सेपसा उनका आबरकनो हुनका चालंनाय के सब सिनि जे हुनाकाय धर्मनि जे सिनि भक्तरक दङ जे भक्तनि बादे खनो जे खा गोनां र बरक अ जागायाव सुबायो बरक सुबाय जों ताकलाय प्रथम क्लब न आं दासिम बसाका केजी 1 न हइते 5 पर्यन्त 50 जन एडमिशन खायजाक हंगा बो जागानि चिरायरो बिसि खायके हंगाका बुमाबु फाकायसेबो न चाकरी गोनांले हंगाका तो अब तो क बाद न तंगरादि सब जरा तिनी बुमा थैजा बुफा थैजा आमति चिरायरखनो पत्ति खायजे कर गंडा सररनि विभिन्न जागानि दङ आमतिरनो सेपसाब दिजाबे ताबसे जरा 50 जना केजी 1 न हइते 5 पर्यन्त 50 जना बस जरा ते क्यापासिटी दङ और क्यापासिटी दङ सिया 100 जना नि ताबसे पर्यन्त क्यापासिटी